मिटिंआ बिथांमोना जिहेतु एलायन्स पार्टनार मिटिंआ जाखागोन बेबायदि मिटिंआ आगोलावबो जादों आरो मिटिं जानायनि सायाव आंहा बुंनांगौ गैया किन्तु एलायन्सनि सायाव जेफोर कुइसन फैदों बिथांमोनजों एलायन्स जागोन ना जाया बेखौबो आङो बुंनो हाया मानोना बिपिएफआ जुदा आफाद आरो बिजेपिआ जुदा आफाद नाथाय बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा जिफोर खोथाफोरखौ बुंबाय थादों जे बिथांमोना सोरजों लोगो जानानै सरकार सालायगोन बेखौ बिथांमोनासो थिग खालामगोन आरो बिजेपिआ जोबोद गिदिर मोनसे हान्जा बियो माने हायुङारि मोनसे थाखोनि हान्जा दा बे हिसाबै बिटिआर ओनसोलनि 32 लाख जि जोंहा सुबुं अनजिमा दङ बिनि जौगायै बे खोथाफोरखौ लानानै बिथांमोना सानगासिनो दङ बेवहाय मा करापसन जादों सिस्टेमा मोजाङै सोलिदोंना सोलियाखै रायजो राजाफ्रा जौगानाय मोनदोंना मोनाखै बै खोथाफोरखौ लानानै बिथांमोना सानगासिनो दङ आरो आंबो लुबैयो जे बेवहाय जायफोरा दिनै गोबाव बोसोर सरकार सालायनानै रायजो राजाफोरनो जौगानाय लाबोनानै होफैनो हायाखै खौसेथि लाबोनो हायाखै बेवहाय गोबां गभर्नमेन्ट स्किमफोरखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै सोबख'नाय थगायनाय नासयनाय सोलिगासिनो दङ बेफोरखौ बोखारनानै मोजां सरकार लाबोनो थाखाय गासैबो राजखान्थि हान्जाया आवगायबोगोन आरो मोजां मानसिनि आखायाव गोहोखौ होनो हायोबासो जौगानाया मोजाङै जागोन आरो बिसेसके नैबे समाव जोंहा जि बिटिआर गोरोबथा जालांबाय बे गोरोबथाया मोगथाङाव महर मोननांगोन आरो मोगथाङाव महर मोननांगौब्ला जायफ्रा दिनै बिटिआर गोरोबथाखौ जों मानिया होनदों बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होनदों बे मानसिफ्रानो गोहोआव फैयोबा अब्ला बिटिआर गोरोबथाया जोंनि रायजो राजानि जि हास्थायनाय लुबैनायखौ सुफुंनो हानाय नङा बेनिखायनो बै मानसिफोरखौ जायफोरा बे गोरोबथाखौ लुबैया हास्थाया बे मानसिफोरखौ जाहाथे रावबो गोहोआव लाबोआ बिनि थाखाय रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगोन मेनिफेस्ट'आव गासैबो थागोन दिनै गोरिब गुद्रानिफ्राय लानानै जोंनि आबादारिफोरनिफ्राय लानानै आइजोफोरनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनि जि जेंना नुजादों अंगनबादिनिफ्राय लानानै जिफोर जेंना दायो जादों गासैबो जेंनाफोरखौ लानानै जोङो मेनिफेस्ट'आव जोङो सोगोन नाथाय जों बेखौबो रायलायखादों जे बेफोर जेंनाखौ जोङो सुफुंनांगोन आरो सुफुंनो थाखाय जोंहा जि राहा लामाफोर दङ बे राहा लामाफोरखौ लानानैबो जों रायलायदों आरो नैबेयाव जाय सरकार सालायबाय थादों बिथांमोना गोसो होनानै सरकारखौ सालायाखै सिस्टेमखौ मोजाङै नायाखै बुजियाखै स्टाडि खालामाखै दा भारत सरकार आसाम सरकारनि गोबां बेवहाय आसनिफोर दङ स्किमफोर दङ प्रजेक्टफोर दङ बेफोरखौ मोजाङै नायनानै बै जेंनाफोरखौ बोस्रांनो हानाय लामाया दङ नाथाय बिथांमोना जिहेतु गावबा गावनि थाखायल'सो राजखान्थिखौ खालामदों बेनिखायनो रायजो राजानि थाखाय बिथांमोना मावनो हायाखै आरो बेखौ सोलायनाय लाबोयोबा गोदान सरकार फैयोब्ला गोदान दैदेनगिरिफोर फैयोब्ला बेवहाय सोलायनायखौ निस्सय लाबोनो हागोन आं बेखौ मिजिंथियो